Surprise bene. Mendagini. Mabri arna lagi Nene. Nang tabon pada kehilangan dimana? Jadi mending surprise lagi Ompray jian jadilah. Goli ko bidilo kanani hobi arena. Eko mabada halababe. Ompray bermaya nih. Angge dah kepse video dekane bermaya nih. Tiko bertanggo mas ya. Tiko? Dusta Bene arena lagi surprise Kamu mau apa ni mungkin kamu mau sedikit Ada angge Dinaisim खावलायफेराखै जे आंनि चेनेलखौ नोंथांमोना सबस्क्राइब खालामबा फल' खालाम बिदि होननानै गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानैल' दोनलाङो आरो हयथ' किसुमाना आइडियाबो गैया मा खालामनांगौ जे इयावहाय ब्लु कालारनि टिक ओंखारगोन फेसबुक पेजाव नायदोंबा नोंथांमोना बेखौहाय फल' अपसनावहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय ओमफ्राय आरो लोगोसे इउटुबाव जुदि नायदोंबाथाय साबस्क्राइबखौ खालामना दोनबानो जाबाय मानो होनबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ओमफ्राय आंथ' खावलायफेराबो खुनु दिन साबस्क्राइब खालाम फल' खालाम होननानै आरोना ओमफ्राय दिनै खावलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो मोजां भिडिअ लाबो होनबाय थायो नालाय ओंखायनो मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आङो ओमफ्राय नोंथांमोना जेरैबायदि बुंदों आंबो बे नोंथांमोननि बुंनायखौ मानिसै आरो नोंथांमोनाबो आंनि बुंनायखौ मानिदो अननानै फल' खालामदो साबस्क्राइब खालामदो होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों नालाय इमान गाबफ्लालानो एकदम आर्लि मर्निंआवनो सिखारनानै भिडिअ खालामदों आरोना लेकफोर दा गाइखेर सेरनोसै आरोना आङो गाइखेरथ' बारा सेरनो रोंखाया जायखिजाया जे रोंगौ बेखिनिखौ दङनोसै ओइ तुकु मासि गाबो इयो इमान दुस्त इयो ओइयाव हराव खादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय हराव खानायावहाय माने इसोरो मोसौफोरजों थाफैनो गाबबाय थाबाय ओमफ्राय लाबोना दोनफैनांगौ जाबाय आरोना दुस्त आरोना इयो मा जानो नागिरखो एकदम आधा मुगा गेदेरजों मगासिनो ओंखारबाय आरोना एबार फुदुंनानै लोंखावनोसै एसे हेल्दि जानायनि मेलेम बारायनायनि दै नोंथांमोना लोंनोबा फै मगासिनो ओंखारोमोन आरोना ओमफ्राय बारा सेरनो रोङाना आङो बयनिबो मोजां मोननाय खामानिखौ जे मावनो हाजोबगोन बे नङा दिनै गोबाङानो आंखौ बुंहरदों न'नि भिडिअ लाबो न'आव थांनायखौ न'नि भिडिअखौसो मोजां मोनो होननानै ओंखायनो आङो दा न'नि भिडिअखौ लाबोबाय स' गासैखौबो गोजोन होनो जेब्लायबो आङो नाजागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना आंनि बेबायदि हाबाफारिखौ जेनेबा भिडिअ खालामनानै जेनेबा आंनि मावनाय दांनायफोरखौ मोनफा देखायनायखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर आरो बेखौनो फोरमायबावोदि जोङो जिउआव फिसायानो जा गिदिरानो जा जायखिजाया जोङो खामानि मावखानांगौ अब्लासो जोङो गावखौ डेभेलप खालामनो हागोन बा जों न'खरखौ डेभेलप खालामनो हागोन माने फैबाय हजों बाक्सायाव किल' 20 थाखा ओमफ्राय इयाव गोरलैखौ हानाङा खोना जासिगोन